दिनै बिपिएफआव जइन जानानै जोबोद गोजोननाय मोनदों। आङो इउपिपिएलनिफ्राय फैदों। आं इउपिपिएलआवहाय सेन्ट्रेलाव अर्गेनाइजिं सेक्रेटारिमोन। जि मोनसे इउपिपिएलनि जिथु मोनसे उद्देश्य जि थांखि लानानै इउपिपिएलआव हाबदोंमोन जोङो बा आं गावबो माने परिबर्तननि मोनसे जात्रा लादोंमोन जों माने गासै जोंनि बिटिसिनि गासै फोलेरखौनो जों सोलायनाय लाबोनो होननानै आरो जोंनि जौगानाय लाबोनो होननानै जिहेतु इउपिपिएलआ हारसिङै सरकार दानो हायियाव बिजेपिजों एलायन्स दानायनि खारनावहाय गोबां समस्या जाबाय आरो जों इउपिपिएलआ गोसो बायदि खामानि मावनो हायाखिसै। दा बेखाय जोङो जि मोनसे थांखि लानानै फैदोंमोन बे थांखिया जाफुङैखाय दायो फिउचाराव जाहाथे जोङो बिटिसिनि गासैबो जों जनगोष्ठीखौ लानानै जौगालांनो हानाय खामानिखौ मावनो थाखाय जिहेतु गोदो मावबोनाय बिपिएफ बे सरकारा गोदो जिबायदि मावदोंमोन बेबायदि आखौ जों ज' जानानै जुदि बिपिएफआव मावोब्ला साबसिन जागोन होननानै आं दा डिसिसन लाबाय आरो बेनिखायनो बिपिएफआव फिन जइन जानानै खामानि मावनो होननानै थांखि लानाय जाबाय। दायो इउपिपिएल सरकार सोलिगासिनो दङब्लाबो सरकाराव थानाय जायफोर लिडार्सफोर बा बिबानगिरिफोर बिथांमोनाबो दायो बिथांमोननि गोसो बायदियै खामानिखौ मावनो हायाखै। खारन अलरेडि बेयाव बिजेपि एलायन्स जानानै सोलिनानै दं। बिसोरो बिजेपिया जि बुङो बेबायदिसो माने मावगासिनो दं। बेखाय जोंनि बिटिसिनि गोबां जनगोष्ठीफोरा बेयाव गोबां समस्यायाव गोग्लैनानै दङ। जायनि जाहोनाव जोंनि जिथु देरहालांनाय बे केन्डिडेटफोराबो जोंनो रायजो राजानो नांगौ बायदि सुबिदाफोरखौ होनो हायाखै। बेखाय जोंहा मोनसे गिखांनाय फैदों। जों जिहेतु जाति सेन्टिमेन्ट जा हारिनि थाखाय मैखोम माने आन्दलन खालामनानै देरबोनाय मानसि गोबां समस्याफोरखौ जों मिथिखायो। बेखाय जोङो बेबायदि जुदि थायोब्ला एलायन्स गभर्नमेन्टआव थायोब्ला आरो बेबायदि मोनसे खामानि मावनो हायै सरकाराव थायोब्ला निसय जों फिउचाराव जों बांसिन बेनिख्रुइ गोथौ हाखराव गोग्लैगोन साननानै दायो जोङो जुदिअ बिपिएफआ सरकाराव गैया बेयो इयुनावहाय सरकार दानो हानाय केपासिटि दङ आरो बिसोरनि मावनायफोरा जिफोर मावलांदोंमोन बिथांमोना बाख्नायजाथाव खामानि मावदोंमोन आरो बेखाय फैबाय थानाय दिनफोराव आरो मावनो हासिनगोन। जों बयबो ज' जायोब्ला आं बेखौनो खावलायगोन जायफोरा इउपिपिएलआवहाय बिबान दङ जायफोरा मोजाङै जुदि बिटिसिखौ डेभेलप खालामनो होननानै सिन्था खालामदोंबा बिथांमोनाबो बिपिएफआव जइन जानांगौ। उत्तम स्वर्गीयारी एक्स सेक्रेटारी फैलावाड़ी ब्लॉक यूपीपीएल उत्तम स्वर्गीयारी डीजीसी हेलगांव डिस्ट्रिक्ट कमिटी यूपीपीएल दल सासे আমার কোটা ফরমান মেম্বার यूपीपीएल विष्णु बोडो डिजिटल बोडो न्यूजनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय। मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटल बोडो न्यूज वेब पर्टेल। सुखु दुखुनि समाव खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोदों डिजिटल बोडो न्यूज। खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं नं 6901559919। उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटल बोडो न्यूज।